हेलौ। हेल' हेलौ। हेल' हेल' आब' फैसालि। हेल' औ खोनाखै? सोर? आब' फैसालि दा? औ सोर नोंलाय? ए आंसो मिनिया बर'। आं सिनाया। ए हाब आं नोंजों रायज्लायनो लुबैनानै फन खालामबाय थाबाय। आं जाहा थाहा मानसिजों रायलायथ'ला नामा? नों अबेनि बेलाय? आङो खैला मैलानि। मा जादों? औ ओमफ्राय नोंखौनो बिदि नुलाबायनायखाय माबोरै बिदि जालाबायखो मा भाइराल खालामजालाबायखो सानबाय थादों आरोखि आङो। माथो होनबावनो ना? औ ओमफ्राय मा? मानसिफ्राबो गाज्रि गाज्रि दङ। औ ओमफ्राय दा बेखौनो माबायदि बिदि जाखो मा दाख्लैनिफ्राय नुबाय थाबाय आङो फेसबुकआव इउटुबाव ओरैबायदि नुबाय थाबाय मा होदलाबायनाय ओमफ्राय मा बबावबा मा। इदिट खालामब्रेना होजोब्बाय मिथिबाय। औ बे ससियेल मिडियाया ओरैबायदि गाज्रि ना आयै। औ औ ओमफ्राय मा मानसिखौ प्रसार मा खालामनानैसो बिदि होब्रोजोब्बाय। बिदि होदलाबायखो माखो थानानै ओमफ्राय बेखौनो माबा नायबाय थादों आरोखि आं ओमफ्राय बेखौनो ब्रादार एम जेनाव नाम्बार बिहरदों आं मैया। नै ब्रादार एम जियानो गाज्रि खालामदों बेखौ। औ ब्रादार एम जियानो गाज्रि खालामदों बेखौ। आदसा ब्रादार एम जिखौ आङो जेलसो जाहोगोन आं बेखौ। ओमफ्राय माथो बिदि होनना बे भिडिअ होबाय थादोंना आंथ' भिडिअ नायलायबाय थायोना जों ज' नों ज'नो। होनहर नों मानो बिदि सासे बर' बिमा बर' फिसाखौ मानो बिदि माबा होना होखो नोङो होननानै। औ ओमफ्राय बिदि आंहा होननानै हो। आं बेखौनो सानबाय ओमफ्राय नङा बिदिखौ जेन'बा आं नोङो रायलायनो बाबाय आं जानला मोनलाजों। ओमफ्राय बिसोरो आंखौ थरसारसो खालामदों। बिसोर उम गाज्रिसो। गावसिनि फायदा लबनि थाखाय थाब माबानि थाखाय आस्सा फैसाबो बिबावदों बियो इउटुबाव बै भाइरेलखौ दाननो थाखाय 1,80,000 दानदों माबा बिदों बियो। मोजां मानसिखौ थरसार खालामनायसो। ओमफ्राय जेन'बा भाइरेल खालामनायाथ' जेन'बा बे खालामबाय ओमफ्राय जेन'बा बे भिडिअआ माबोरैथो बिदि लिक जाया आब'? आं मोनथिला जेबो मोनथिला बिदिखौ आं जेबो मोनथिया। जेन'बा नोंनि दे निकेता औ नोंनि दे। आं जेबो मिथिया आगै। आस्सा आं बेखौसो सिन्था खालामबाय थादों जेन'बा जेखि जादोलामोन जायो जायामोन जेन'बा बे हौवा गोदान। डाबल डाबल फैदों बुस्थुआ औ बे हौवा गोदान। जेन'बा ओमफ्राय नै बे हौवा गोदानाबो खोनाबाय? औ औ हौवा गोदानाबो फ्रदसो। औ फ्रदसो जेरै ओंखारदों फ्रद दिनै मोनजोबबाय बेखौ फ्रद होननानै। आस्सा दिनैसो बियो फिसा सासेनि बिफा होननानै बुंनानै लाबाय बे आंनि ओमफ्राय सिगाङाव। नोंखौहाय थगायदोंमोन आरो बियो ने? थगायनानै लानानै थांदों आंखौ मेजिक होना लानानै थांदों बियो। आयौ गावनो लांफैखादों ना माथो औ क'क्राझारनिफ्राय? औ मेजिक होनानै लांफैदों औ बे आंखौ। ओमफ्राय हाब बिराद माबा गल्थि जानाय बायदि मोनदों आं आब' मिथिबायना। जेन'बा उम जोङो न'खर जाबाय माबाय नोंहाबो बिराद मोजां मोजां गथ' सानै दं आं बिराद दुखु मोनफादों मिथिबायना नोंजों बिराद रायलायनो बेबायदि दुखु सुखु रायलायनो होननानैसो आं माबा सेस्था खालामबाय थादों आरोना मैयानिफ्रायनो। उम आं बिराद दुखु मोननाय फैदों आरोखि एफा मोजां मोजां नोंनि गथ'फ्रा ओरैबायदि अन्थाव बाथाव बि सानै फिसानि बिमाया माबायदि बिदि जाखो होननानै आं रागाबो जोंदों दुखुबो मोनदों ओरैबायदि बोरैबा मोनबाय थादों आरोखि आङो। नोंथ' आरो जोंनि जायगानि होनजायोना ओंखायनो उम आङो दुखु मोनदों आरोखि ना जोंनि बर' बिमाफ्राखौ आं बेबायदि जाजानो बायो। जेन'बा जाबाय जाबाय नोङो जेन'बा ओमफ्राय दा बे मानसिया डाइरेक्टलि होजोङिखा ना माथो बे मानसियालाय? बाक्सानिसोनो। मा? बाक्सानि। बाक्सानि? उम आस्सा नै ओमफ्रायो आं बारा गोबाव रायलायथ'ला दसे नै आंनो इम्परटेन्ट कल हरदों। आं आस्सा फ्लाइट टिकेट दाननो नागिरदों नालाय एम जि खौ रायनानै हर दे। आस्सा नों एम नों नङा आब' ओमफ्राय नोङो फैफिनबाय ना माथो? थांथ'वाखै। होजोंनो दङ? थांगोन औ थांगोन। माबायावनो इउ एस ए आवनो दङ? न' इउ एस ए नि नङा बे मानसिया बाक्सानिसो। ए फ्रदसो। अ नङा नोंखौ दे इउ एस ए आव दं होननानै दे बुंलादों मानसिफ्रा। ए बे जनानो थगायदों। अ जन खार्जियानो थगायदों। आस्सा ओमफ्राय दा बेखौनो आङो सानबाय थादों आरोखि ओमफ्राय नोंनिया अरिजिनेल नङा नैबे भबानिपुराव दा? औ नैबे आमगुरिनि खोला भबानिपुर? औ औ आस्सा आंलाय बे खाथिनिनोखाना। उम आङो खैला मैलानिनो नोंसिनि जोंनि माथो बेसे गोजान औ हनै नोंसोर दे आं गामिनि मान। नोंसोर गामिनि मानसिफ्रानो रायलायलायो आंजों। ओमफ्राय बेखौनो नों एमजि खौ रायहरदों माथो एमजि बिथां नों मानो बिनि माबाखौ मानो एथ' बिदि खालामखो नों लाइफ स्ट'रिखौ डिस्ट्रय खालामबाय नोङो होननानै। नोङो मोजांसो खालामनांगौ नोङो, नों मानो डाबल डाबल इउटुबाव बेबायदिसो होबाय थाखो नोंलाय होननानै। बेयो फुरा फ्रड जादों, फ्रड होननानै। माने बेथ' नङा, बेथ' बे होनाया बैखौहाय होआखै माथो होनायालाय। न' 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 आंनि दि बेबायदि इउएस नि थांनाय मानाय बेफोरखौ रायलायनायखौ होदोंना बियो, गाज्रि रेकर्डिं जादों बियो, गोरा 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 रायलायनाय जादोंना आङो। बेखौथ' बे होदों, ओमफ्राय आङो बै होनो नाङामोन बेखौ। औ नोंनि जे बै लांदां भिडिअ दङना बेखौथ' होआखै। बेखौथ' पारमिसन गैखाया नालाय इउटुबाव होनायनि। औ माबा जाखायो, जै बेखौ होबाय डाइरेक्ट थैखायो आरोना चेनेलानो। ओंखायनो होखायाखै। बेखौनो आङो सानबाय थादों मा इदि लांदां भिडिअ खालायलायनानै हरना होननानैहाय। ओमफ्राय बेखौनो माबानानैहाय ओमफ्राय आङो एडजास्ट खालामबाय थादों आरोखि। नोंनि भिडिअआ अखानायनो नोंनि माबा भिडिअ नुबाय आरो बिदि होनायनि। दाननांगौमोन, थाब दाननांगौमोन, दानाखै नों? बेखौथ' दानबाय आङो, बे नोंनि माबाखौहाय लांदांखौहाय दानबाय आङो। दानजोब। बेखौ आङो नङा, बेखौथ' आं दोनखायाखै। ओमफ्राय जेन'बा मानसिफोरनावबो सारा दुनियावनो दंजोबसै नालाय, बयनावबो दंजोबसैलै आब', मिथिबायना? सोरनिखौ मा होननाय, मबाइल बाजाराव थां, सोरबा सासे जिराय नोंनि खोथा रायलायो, ओमफ्राय नोंनि बे भिडिअखौनो नायो बिदि आरोखि। खालि बे भिडिअखौल' नायो। ओमफ्राय नोंनिबो जाद्रायाना बिदि खालामनानै माबालाबायनायानो, मिथिखायो ओरैनो ससियेल मिडियाव जै आपल'ड जाबाय जेरावबो गोसारनो। आं होआखै, गोदोनि बियो, गोदोनि गोदो जानायसोमोन बियो। आस्सा दा बुंसै, मिथिबायना? माने दोनथ' होमबालाय दे। औ औ आं मोनसे फ्लाइटनि माबा खालामनि आं दे। दे दे, दाहायफोर मोनाफ्राव मोजां रायलायफिनगोन। আপুনি কথা পাতি থকা ব্যক্তিজনে আপোনাৰ কল হোল্ডত ৰাখিছে।